समायना राजखुंग्रिनो आंनि नोजोरनि मुहिनां खैनानो आंनि मिजिंनि हायनारि मोदायजोनो आंनि सिमांनि मिनिस्लु फैयो अराय आयो थैबाय आं फैयामोनलै आयो थैबाय थाङालै मिनिया नों माथो दे दहाय नों जानाय बायदि जाबाय नों जानाय बायदि भिडिअ लाहोना बिराद गाज्रि बेयो आं लाखाखै ए जोंहा बेसे दुखु जाबाय दं नों जाफैनो आं जानो फैबाय नों लेथ्राबो बेनिफ्राय जागोन बै लामानि दंफां सायावसो बै हिन्जाव जिरायनाया बबेमोनलाय बैयाव माबा बुंनानै नोंनिफ्राय बांसिन फैगौ खोमा दैया मालाबा मालाबा जाबाय दे इबुखौ रानबाय या गारि सिङावनो गुदुं जाबाय औ